खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव गुरुफिला राजा लामायाव गंसे ट्राक गारिया गाज्रियै जाब्रबथाय जादों। RJ04 GB 8883 नंनि गंसे 12 साखा ट्राक गारिया गसाइगाव गुरुफिला राजा लामायाव दिनै हरखाबै जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव ट्राक सालायग्राया जखम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय ट्राक सालायग्राखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथाय जानाय गारिया आसामनिफ्राय साहा बिलाइ लांदोंमोन। बेबादि समावनो बे जाथाया जादों। आसामनि सनितपुर जिल्लायाव मोनसे गिलु बालु जाथाय। माहाजोना गावनि खामानि मावग्रा रुवाथिखौ बुथारनानै गोथै देहाखौ सावदों। बे जाथाया तेजपुरनि सानमारि रेल गेटआव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि माहाजोना गावनि न'आव खामानि मावग्रा रुवाथिखौ बुथारनानै गावनि बारियावनो सावो। दायनिगिरि माहाजोनखौ राजु ओइस होननानै सिनायथिनाय जादों। बे खास्रि बिस्रि जाथायखौ जिल्ला पुलिसआ खौरां मोननानै दायनिगिरि राजुनि न'आव थांनानै पस्टमर्टामनि थाखाय रुवाथिनि गोथै देहाखौ लाना थाङो आरो दायनिगिरि राजुखौ खायो। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। मैया बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा भारतनि हादरगिरिखौ लोगो हमहैदों गोदान दिल्लीयाव। बनसु अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम, सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि, बड' राइटार्स एकाडेमि, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जुथाइ थान्दै हान्जाया मैया भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमनानै आसामाव लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनाय आलादा बड'लेण्ड रायजो बारग' NDP फोरनि रिहेबिलिटेसन आयदाफोरनि सायाव खमैबो 45 मिनिट सम सावरायलायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव बिमाजों ना हमनो थांफानायाव 3 बोसोरनि उन्दै हिन्जावसाया जिउ खहा जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाता पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय 2 नं पलासकुरि गामिनि थागिबि आरशिद आलीनि 3 बोसोर बैसोनि फिसाजो आजमा खातुना बाजुगावआव गावनि बिमायनि न'आव आलासि जाहैदोंमोन। बिमाजों बेलासिनि 5 रिंगायाव ना हमनो थांफादोंमोन। ना हमनो थांफानायावनो दैयाव गलांना जिउ गोमायो। उन्दै हिन्जावसानि दैयाव गलांनाय जायगानि 2 किल'मिटार जायगायावसो उन्दै हिन्जावसानि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि 20 बोसोर सासननि हिसाब बिदों। 2003 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम जौगाथायनि हिसाब नागिरदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। हाग्रामा महिलारिनि 18 बोसोर लोगोसे प्रमद बर'नि 2 बोसोर सासननि हिसाब नागिरदों गोजौ बिजिरसालिया। मख'नो गोनांदि 2003 मायथाइयाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला दाजादोंमोन। बै बोसोरनिफ्रायनो दिनैसिम जौगाथायनि गासै हिसाबखौ नांगौ बिजिरसालिनो मिरु सरकारनिफ्राय बेसेबां रां हरनाय जादोंमोन, बे रांफोरखौ बहा आरो माबोरै बाहायनाय जादों बे गासिबो हिसाबखौ बिदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।